जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला बे मोनसे जोंनि भटार्सफोरनि पार्टी आरो बे भटार्सफोरनि पार्टीखौ जुदि फोथांना लाखिनोब्ला भटार्सफ्रा गावनो पकेटनि खरस खालामनानै बे खामानिखौ मावबोगासिनो दं आरो जोङो डेम'क्रेसि हादोरनि जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों भटारफ्रानो मावनांगौ जायो। बेनिखायनो जोङो रावनियावबो धार दोफोन लायालासिनो रावनावबो जों थाखा फैसा दाबियालासिनो जों गावनि पकेटनिफ्राय बे पार्टीखौ फोथांनो नाजादों। मानो होनना बुङोब्ला जों दा बर्तमान राजखान्थि उदांस्रिसो मोनदों, नाथाय जों रांखान्थि उदांस्रि मोनाखै। जों रांखान्थि उदांस्रि मोननोब्ला जोङो बयबो गावनि मोदोम देहाखौ सोमावनांगोन आरो थाखा फैसा गावनि पकेटनिफ्राय खरस खालामनांगोन। बे खोथाखौ जोंनि बे सानब्रै जाबाय थानाय ट्रेनिंआव बेखौ फोरमायनाय जायो। बिनिखायनो जोंनि मानसिफ्रा दा मोनथिजोब्बाय जे जोङो गावनि उदांस्रिखौ मोननोबा जों गावनो जिउ बावनांगोन, जों गावनो खामानि मावनांगोन आरो गावनो जोङो थाखा फैसा गावनि पकेटनिफ्राय खरस खालामनानै खामानिखौ मावफुंनांगोन। होमबासो जोङो रांखान्थि उदांस्रिखौ मोननो हागोन। घरे सासे मानसियाव 8,500 फैसाखौ मोनथारनांगोन होनना बुंदों। बेनि बेलायाव थारैनो नोंथांमोननि बिपिआइ पार्टिया जोङो मिजिं थिदों जोंनो 8,500 नांगौ। मानो होनबा GDPनि 50% जों बिदों। जों जनमरि आयनि जोंनि नामाव जिथु साफायखानाय जिथु थाखा, जोंनि नामाव जिथु बोसोरे साफायो, बे थाखाखौ जोंनो नांगौ। जों सिगाङाव मिथियामोन, जों दा मोनथिबाय जे GDPआ माखौ बुङो बेखौबो मिथिबाय, थाखा फैसा बेसेबां साफायो जों बेखौ मिथिबाय। बेनिखायनो जोंनो बे 8,500 थाखाखौ सरकारा होनो हायैनि जेबो बाथ्रायानो गैया। बेखौ जोंनो होनो हायो। मानो होनबा 8,500 सरकारा मोनो आरो 8,500 जोंनि नामाव जायो। बेनिखायनो सरकारखौ सालायनो थाखाय, हादोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय 8,500 थाखाखौ सरकारा बाहायनांगौ आरो 8,500 थाखाखौ जोंनि नामाव, जोंनि उदैनि थाखाय सरकारा जोंनो होनांगौ। गोबाङानो जों 8,500 बिनायनि खारना जाबाय मा? दाथ' साख्रि गैला, साख्रियाथ' जोबनो हमबाय। दिनै मानसिया मावनांगौ खामानिखौ मेसिना मावबाय। दिनै जोंनि गामि गांखंआव थानाय आबादारि बिथांमोनहा दिनै बिथांमोननि जायगायावबो दिनै दुब्लियाव मेसिन ओंखारनो हमबाय। गायनाय फुनाय, हानाय, मारा होनाय इत्यादि गासिबो मेसिनानो ओंखारजोब्बाय। आरो जोंनि गेजेराव जेसेबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोननि खामानिखौबो मेसिनानो सेनो हमबाय। होमब्ला बिथांमोनहा मा मावनानै जागोन? बेनिखायनो साख्रियाबो थागोन। जों साख्रिया जोबनांगौ जों बेखौ सानाखै। साख्रिया थागोन, खिन्थु साख्रिखौ गभर्नमेन्टआ एभेलेबल खालामनो हानाय गोहो गैया। जिखिनि साख्रि दं, बे साख्रिखौ मावनो थाखाय जायहा क्वालिटि दं, बे क्वालिटि पार्सनफ्रा साख्रि मावगोन। आरो जायफ्रा साख्रि मावनो हानायनि क्वालिटि गैया, बिथांमोना 8,500 करि प्रति माहे मोननानै गावनि जिउखौ खांनो हानायनि मोनसे बेबस्था जानो नांगौ। जोंनि गेजेराव जोंनि पार्टिखौ सालायनो थाखाय जोंथ' गिदिर माहाजोन बा सोरबा थिकादार बा सोरबा आरबपति खरबपति बिथांमोननिफ्राय जों सान्दा खाङा। जोङो गावनिफ्रायनो जोङो सान्दा खाङो। बिथांमोनहा अननानै जि होयो, थाइसे थाइनै 10, 20 थाखा, 100, 200 थाखा जि हायो बिथांमोनहा अनुदान होयो। आरो बे अनुदाननि गेजेरजोंनो दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेला आगबारिगासिनो दं आरो आगबारिलांबाय थागोन।